समाव सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायगोन मानगोनां सोमदोन बड'सा सनितपुर एसटि मोर्चा बिजेपिनि प्रेसिडेन्ट मानगोनां बिथांखौ सिनायथि भगतपुरा दखरा आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरिजो पुण्यप्रभा बर' सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे नेहाथारि डिउटि बर' बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय सिनायथि लानो थाखाय खावलायगोन भगतपुरा एमइ फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि रन्जित बसुमतारी सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय जौसाङाव जिरायनाय आलासि बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय जों समखौ नोजोर होनानै जों दान्दिसे समनि उनाव सिनायथि हाबाफारिखौ लागोन जोंनि माखासे हाबाफारि दंबावो ओंखायनो बिथांमोनखौ जोङो इयुननि समाव सिनायथि होनाय जागोन दा नैबे समाव जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै 1 मिनिट आर'ज गाबगोन ओंखायनो गासैबो आलासि रुपेश्वरी बाग्लारी बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों बिथांखौ दान्दिसे सम थिखांनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे दखरा आफाद आरो बानजाय आफादनिफ्राय फरायनो खावलायबाय गोजोन्थों नैबे समाव हाबाफारि बायदियै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बिलुन बिरहोगोन ओंखायनो बाहागो लाफैनाय आलासि बिथांमोनखौ आङो दखरानि बिबानगिरि आरो बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गेलेग्रा फोथारसिम आवगायनानै लांनो थाखाय आं गुरैयै खावलायग्रोबाय पुरा फुल नैया दासिम उथिथ'वाखैनो दंफाङाव दा दंफाङाव उथिबासो मिन्थिसिगोन आरो दा दसे उनाव दंफां मानि आलायगोन बादालि बायदि ओइफोर दंफाङाव नोंथांमोना नायबाय दा पुरा नै टाइमा जाहां दा नै 2:45 मटामटि 2:45 হৈছে সময়ত মোৰ ঘড়ীটোত বৰ্তমান 2:45 আৰু এয়া गोजोननि बेलुन बिरबाय होगोन दा नैया नोंथांमोना नुदों बेलाय बे मोनसे आयदाफारि गासिबो बोसोराव लायो iya आर'जनि सोद्रोमा बिथांमोनखौ दिनै जोबथा मोनसे आयदाफारि बे दा जोबथा माने दिनै फाइनाल खेला जिहेतु चुरान्त खेल जागोन जिहेतु दिनै नैया बे आयदाफारिनि उनावनो जोलुर बादायलायनाया जागायलायसिगोन आरो नैया दा पुरा राउन्ड पुरा मानसि नैया पुरा फुल अखा बोथोर थेवब्लाबो मानसिया फैनो गाराखै हनै गारि सामानि दं बेटारि गारि सायाव दङ बेथिं दङ बेथिंबो दङ थिं सायाव उथिथ'वाखैनो दा दिन्थिगोन आङो दा नै नोंथांमोना नुगासिनो दं मोनसे रानना होदो आरो बेथिं नैया हरिसिङा टाउन क्लाबनि गेलेग्राफोरा बेवहाय दा नैया बेयाव बाहागो लागोन नोंथांमोना नैबे समाव गुदि करणेल बिरखं हमदो बेलाय हमदो
जंनो बादायलायनाय बेलाय बेनि सोब लादो बादायलायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै पान्जाय आफादनि गोजोन गासैबो आरो सोद्रोमाफोरा खौसेथिनि थाखाय बिलन बिरहोगोन ओंखायनो पान्जाय आफादनि बिलन बिरहोगिरि गासैबो माननि आलासि बिथांमोनखौ नैबे समाव बिलनखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायबाय हगारना होबाय नै शान्ति गोजोननि बेलायाव गोजोन्थों साबायखर थाबाय हगारना होनाय जाबाय नै उनाव नै बिरलांबाय बे समाव गुथि बड'लेण्ड बिरबुंथं गोसोखां जोलुर बादायलायनाय 2025 मायथाइनि बान्जाय आफादनि गासैबो दैदेनगिरि बिबानगिरि सोद्रोमा बिथांमोनखौ गेलेग्रा फोथारनि गेजेराव थांनो थाखाय आं गुरै खावलायदों बिथांमोनखौ जों नैबे समावनो रायजो राजानि सेराव सिनायथि होनो सानदों मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानाय आरो खस्थ' खालामनायनि बिनिमयाव जोङो नैबे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हादों ओंखायनो जों बिथांमोनखौ बरायनांगोन मान बावनांगोन पान्जाय आफाद अर्गेनाइजार जोंहा बान्जाय आफादनि दैदेनगिरिफोरनि मुंखौ आं फारियै फारिना होनो सानदों जोंहा जायनि मुंखौ खनो गाहाय बेनो मासिगिरि हिसाबै दं जाय मुंखौ खनो बेखौ रुपेश्वर साहारि चेयारमेन वर्किं चेयारमेन हिसाबै मावफुं आफादगिरि हिसाबै दंमोन बाबुल चन्द्र बर' भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दं सिमांसा दैमारि टनिक खुंगुर बसुमतारी नेहाथारि बिनाराम बर' प्रदीप बर' हिरन बर' दीपक कुमार बर' पंकज दैमारि बापाराम बर' एडभाइजार कान्तराम बर' एडभाइजार लखिन्द्र बर' एडभाइजार मधुराम मुसाहारि एडभाइजार कुंज बर' एडभाइजार नागिन सरगियारि एडभाइजार चन्द्रकान्त बर' एडभाइजार नवीन नार्जारि एडभाइजार बिथांमोननि गासैनिबो नाजानायाव देग्लायनि नैबे हाबाफारिखौ दखरा आफादा मोजाङै मोजां खुंफुंनो हादों ओंखायनो बिथांमोनखौ जों बरायनायजों लोगोसे गोजोननायखौ बावहरबाय नैबे समाव जोंनि दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि आफादगिरिखौ लाफानानै गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ जोंनि आरसिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मान बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आखाइ खबना बरायनो थाखाय गुरै खावलायबाय रायजो राजा बिथांमोनखौ आखाइ खबना बरायनो थाखाय गुरै खावलायबाय दे गोजोननाय थाबाय Yeah.